di mangkosaliau siswa di kalaibai, kalai ni orang komunis sebenarnya komunis dong, komunis sebenarnya pas kuti dan saya jadi tanya lain kuti takai, dan kalau dia studiam, itu aja pada ada dia dari itu kalambai, jadi dia tidak lagi इतिहास ये खालामगोन बेखौनो आङो बेखौनो सायाव बियो दिनै जानानै जानानै बाय आरो दिनैहाय लाखिनाय थाबाय आरो आसा खालामदों आरो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मेसेज आङो होलांनो सानदों बेनो जोङो बिएलपिफोरखौ नोंथांमोना गोबावसैमोन बिएलपि होननाय सोदोबखौनो वार्डखौनो खोनानाया खम जालांबायमोन खिन्थु नै दा एसे जोंनि दानि बिटिआरनि चिफ बिथांनि सेस्तायाव नाजानायाव बिएलपिफोरनि जेनाखि आदर्श बिएलपिफोरनि जेनाखि मावनाय जों बेखौ मावनो हाया बिथाङा गुरुजि सेबखांनायनि अनेक जों सावरायदों अनेक जोंनि बिएलपिफोरनि सोद्रोमाफोरनि मुसुखा बानायनायनि आरो जोंनि माखासे बड'लेण्डआव मुंख्लं जालांनाय बिथांमोननि रुंसारि मुसुखाखौ बिथाङा बानायनायनि हर सेस्ता खालामगासिनो दङ आरो बेखायनो बेजों लोब्बा लाखिनानै आं नैबे जिनिसखौ नोंथांमोननि गेजेराव फोसावलांनो लुबैदों जे जोंनि बिएलपिनि टेबोलाव जों सावरायबाय थायो जोंनि बिएलपिआ जिहेतु बर' जातिखौ मेगन नुहोबाय आगानसे आगानथाम जोङो आवगायनाय रोखोमनि जों खामानि मावनानै होनो हाबाय बेखायनो जों बिएलपिफ्रा बर' जातिनि हिर' आं बुंनानै लादों आरो बर' जातिनि जों हिर' बिएलपिफ्रा बेखायनो जों सिन्था खालामनानै मोनदों दिनैहाय जोङो कलकाता जारिनि नामाव बे देवलगुरि जायगायावहाय बेनि नामै मुसुखा बेखेवनायजों लोगोसे पार्क उन्दैसाफोरनि पार्क जिनिसखौ जों मोननो हादों बेखायनो जोङो बिएलपि खेलाफ्रा गासै 2642 सन बे 2642 सन खेलाफोरनि मुसुखाखौ जों साफ्रोमखौबो मोनफ्रोमबो न'खराव मोनफ्रोमबो जायगायाव जों बानायनाया असम्भब बेखायनो जों मोनसे सावरायनानै जोंनि गेजेराव थिरांथा लादों गमामायैनो नैबारनि बिटिसिनि इलेक्सन जाखांनायनि उनाव जोंनानो जुदि दानि चिफ बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जुदि चिफ जानो हादोंमोन बिथांनिसिम आंनि आपिल खालामनाय थाबाय जोङो एक्स बिएलपिनि गोसोखां मोनसे मांखरसालि जयैनो सेन्ट्रेलि जों बानायनायनि मोनसे सिन्था खालामनाय सेन्ट्रेलि मेमरियेल मोनसे पार्क बिएलपिफोरनि बाहाय 2642 जन नांगौ जोङो मोनसे लेखा दोननो पार्क बे जिनिसखौ जोङो जोंनि गेजेराव फरायनानै मोनसे सिन्था खालामदों बेखौ जों सानसेयैब्लाबो जों बानायहैगोन हाखौ अलरेडि जोङो नायगिरखाबाय हाया जास्ट माने जोङो एप्लाइ खालामनानै एग्रिमेन्ट लाब्लानो जाबाय आरो बेखौ फैगौ जानायनि सरकार बे सरकारा जाहाथे जोङो एक्टिभिटिफोरनि थांनाय जाहाथे फुलफिल खालामनो हायो बे आंनि एक्सपिरियेन्सनि वेलफेयार कपारेटिभनि आफादनि हिसाबै आङो जोंनि मेलनि गेजेरजों आपिल खावलायनाय थाबाय बेखौनो आङो बुंबाय आरो गोबांथार बुंबाय थानानै जोंहा दानि दिल्लीपुर बिटिआर सरकारनि चिफ मानब प्रमद बिथाङानो नोंथांमोननि साखाथियाव दंखायो बेनो दिनैनि जायखि हाबाफारि बे हाबाफारिनि गाहाय बिथाङा दानि बिटिआरनि जौगानाय भबिष्यत आरो सर्बांगीन जोंनि गासैबो हाबाफारिनि बिथिङैनो बिथाङा बेबायदि लाखिलांगोन आं आसा खालामदों डिसिप्लिन भाबै माने दिनैनि मेलखौ बयबो शेयार खालामो बेखौ आसा थिनानै दिनैनि आंनि फंनैसो बुंनो गोनां जानाय